खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन दिनै जोङो BTC साख्रिखौ माब्ला होगोन एबा गोदान CSB बडि दाबाय दा अफिशियेल नटिफिकेशन गोदान एप्लाइ माब्ला जागोन थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि दा बेयो माब्ला ओंखारगोन एबा माब्ला बेनि गोजाम साख्रि दा सिगाङाव जायफोरा दा रिटेन एग्जाम जादोंमोन फाइबा जादोंमोन दा बैफोरनि बागै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन दा BTCनि सरकारा मोनसे साख्रि होग्रा मोनसे बर्ड दंखायो बे जाहैबाय CSB जायखौ जोङो फुल फर्मआव बुंनाय जायो सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दा बैनि गेजेरजोंसो दा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि गेजेरजोंसो साख्रिखौ होनाय जायोमोन दा बिब्दिनो दा बै कमिटिनि मेम्बारफोर एबा चेयारमेन थानानै गासै 11 मेम्बार एबा चेयारमेनखौ लाफादेरनानै दा बैफोरनि गेजेरजोंसो मोनसे कमिटिनि गेजेरजों साख्रिखौ BTC सरकारा होनाय जायोमोन दा BTCआव BPF सरकार जाखांनायनि उनाव दिनै गोजाम CSB कमिटिखौ सेफायनानै दा गोदानै चेयारमेन एबा मेम्बारफोर दा जों लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बेयाव गोदानै चेयारमेन हिसाबै श्री प्रदीप कुमार ब्रह्म APS रिटायार जानाय सासे APS दा बेखौ सासे चेयारमेन हिसाबै सायख'नाय जादों एबा सिलेक्शन खालामनाय जादों जों बेखौ नुनो मोननाय जादों अब्ला दिनै BPF सरकारा बोसोरसे जायैयावनो दिनै गोदानै कमिटि दानायजों लोगोसे दिनै दा गोदानै साख्रि होनो हानाय मोनसे पावार दा गोहोआ फैबाय दा बोसोरसे समावनो दिनै BTC सरकारा मोनसे CSB कमिटिनि दा चेयारमेन एबा नांगौ जानाय खायसे मेम्बार चेयारमेन दा बैफोरखौ आबुं खालामनानै लाबाय अब्ला नैबेनिफ्राय जों खायसे आइडियाखौ हमनानै लानो हायो दा BTC सरकारा नैबे समाव साख्रि होनो हानायनि मोनसे गोहोआ जागायजेनबाय मानो होननानै बुङोब्ला दा CSBआव गोबां जेंना जानानै थायोब्ला दा बेयाव माखासे केसबो जानानै थायोब्ला दा बै समाव CSB कमिटिया साख्रि होनो हाया नाथाय नैबे समाव दिनै दा चेयारमेन एबा मोनसे कमिटिखौ दाफुंबाय दा दाफुंनायनि उनाव जोङो नुनो मोननाय जागोन दा बेयाव साख्रि होनो हानायनि मोनसे गोहोआ फैबाय दा CSB कमिटिया मोनसे सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ मोनसे साख्रि एडभार्टाइजमेन्ट होनो हानाय मोनसे गोहोआ फैबाय जों बेखौ मिथिनो हायो दा बे कमिटियाव गोदानै चेयारमेन आरो भाइस चेयारमेन लोगोसे मेम्बारफोरखौ लानानै गासै 11 दा गोदानै बिबानगिरि बिथांमोनखौ सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड एबा CSBआव गोदानै बिबान होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों जों जुदि माखासे आइडिया खालामनानै हमनानै लायोब्ला जोङो दासिम सिगांनि 5 बोसोरनि सरकार दा प्रमद बर'नि सरकार थामहिनबा UPPLनि सरकार दा बै समाव थार्ड ग्रेड एबा फर्थ ग्रेडनि साख्रि दा बेखौ होनो हायाखैमोन एबा बै समाव रिटेन एबा फाइबा जाखांनायनि उनाव साख्रिखौ फुल्लि होनो हायाखैमोन जों बेखौ मिथिगौ दा बे समाव CSBआ मा खालामगोन होननानै दा बैफोर गोजाम पस्ट एबा एप्लाइ खालामखांनाय एबा रिटेन थांखांनायनि साख्रिखौनो होगोन ना होआ दा बेनि सायाव जोंहा एसे गोनो गोथो जों जुदि हमनानै लायोबा सिगांफोरनि मोनसे एक्सपिरियेन्सखौ नायोब्ला दा गोदान सरकारा दा गोजाम सरकारनि माखासे खामानिफोरखौ मावफुङालासिनो थानाय दा बेफोरखौ जोङो एक्सपिरियेन्सनि गेजेरजों जोङो बुंनो हायो अब्ला जोङो नैबे समाव बुंनो हायो दायो गोजाम सरकारनि माखासे खामानिफोरखौ दिनै गोदान सरकारा मावगोनखौ जोङो आसा खालामा मानो होननानै बुङोब्ला दा BTC गोदान सरकारा दिनै गोदानैसो एडभार्टाइजमेन्ट होनानै गोदानै रिटेन एग्जाम गोदानै फाइबा एग्जाम खालामफिनगोन होननानै जोङो हमनानै लानो हायो आरो गोसोआव साननानै लानो हायो मानो होननानै बुङोबा सिगांनि समफोराव दा बेफोरबायदिनो सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा नैबे समाव जों बेखौल' साननानै लानो हायो दायो गोदानै CSB कमिटि दाफुंबाय दा बे समाव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि गोदानै एडभार्टाइजमेन्ट ओंखारफिनगोन लोगोसे गोदान माखासे साख्रिफोर ओंखारबावगोन दा बेखौ जोङो हमनानै लानो हायो दा BPFनि सरकार जानाय नैबे 5 बोसोराव गोदानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि ओंखारगोन लोगोसे फरेस्टफोरनिबो माखासे ओंखारबावनो हागौ दा गोबां साख्रिया दिनै 5 बोसोरनि गेजेराव CSB कमिटिनि गेजेरजों गोदानै साख्रि ओंखारबावगोन होननानै जोङो हमनानै लानो हायो आरो बियो सरकारा गावसोरनि मोनसे मुलाम्फानि थाखाय साख्रिखौ होखागोन आरो 5 बोसोरनि गेजेराव एसेब्लाबो साख्रि होनो थाखाय नाजागोन जों बेखौ हमनानै लानो हायो दा बेनि थाखायनो जाय बिथांमोना BTCनि साख्रि लानो गोसो बिथांमोना थियारि जानानै थानो थाखाय थानांगौ थियारि जानानै थायोब्लासो दा बे फैगौ रिक्रुटमेन्ट एबा एडभार्टाइजमेन्टफोराव एप्लाइ खालामनानै साख्रिखौ मोननो हागोन दा बेनि थाखायनो थाग थियारि जानाया गाहाम अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों